बनायगोन नायलांबाय था लोगोफोर बेखौ बनायगोन ना बेखौ दिनै सानसेयाव हायनो हाया खालामगोन कमप्लिट 12टासोआव मेवा अनला आरो मा बेदर दाउ बेदर नंगौ बैनिफ्राय बैसिम फिनिश जानांगोन मिथिनांगोन ना न'खौथ' गोदोदानो बनायबाय नोंसोर ना बनायबाय बनायनायबा बेसेबांसो ओरैनो खरसा थांखो 8,50,000 थांदों 8,50,000 बा मबेयाव थांखो नै थिं होबाय खेमसि होबाय आरो इटा गाथिबाय भेन्टिलेसननि ग्रिल होबाय दरजा बै थिं आरो खेमसियाव बेसेबां थांखो बिहाव माबा थांबाय खेमसि इटायाव 85,000 थांबाय आरो बे थिङाव 90 लाबोनाय साबोनाय 98 थांबाय आरो बे इटायावलाय बेसेबां थांखो इटायाव थांबाय 6,000आव 60,000 थांबाय 60,000 आरो इटायाथ' बासिबावदों हनै इथिं इटाया 1,000सो दंख' होमबालाय 5,000 थांबाय 5,500 सारि बारा थांदों आरो 4,500 थ' बैयावनो 1,000सो दोङो 5,000 थांबाय आरो सिमेन्टआ खै बस्ता सिमेन्टआथ' टटेल गासिदों 195 थांबायलै 195 टटेल बे फाउन्डेसननिफ्राय लानानै थिरि थिरि गाग्रा साग्रा आरोथ' बाखि दंबावो नामा बाखि दंबावो फ्लर मोनब्रै दंख' आरो थांबावगोन टाइल्स थांगोन रुमाव गासिबो टाइल्स जाजोबगोन खिरखि दंख' कालार दंख' दरजा दंख' थांगोन 13-15 थांगोन गासिदों साजानानै साजाबो दोङो साजाबावनांगोन आरो नै मा बहुद मानसिफोरा माने बेसेबांसो थाङो होननानै सानोना न' बनायनायाव मानसिफोराथ' बुङो जायो होननानै नाथायबा खमजों जानाय नङा खमजों जायाना हाया जाहा थाहा लुनो हाया आरोना आरो माथो हायो होननाबो बुंदों मानसिफोरालाय बे थाखा गोनांफोरा हायो हानायालाय ओरैनो लाल पान्जिफोराबा हायालै हायाना नों साननांगौ बाथ्रायानो जाबाय होमबा ना सिमेन्ट बायनायावनो बहुद थाङो हायो इनिफ्राय माबायदि प्रसेसआव बनायखो बेखौलाय न'खौ गाहायनो एक्सट्रा आलादा खुन्थानि एक्सट्रा आलादा इटा गाथिनायनि आलादा आरो प्लास्टारनि आलादा लायो माबायदि प्रसेसआव बनायखो बेखौलाय न'खौ गाहायनो एक्सट्रा आलादा खुन्थानि एक्सट्रा आलादा इटा गाथिनायनि आलादा आरो प्लास्टारनि आलादा लायो मिस्ट्रियाव बेसेबांसो थांखो ओरैनो नोंसोर बनायनायाव जों मोनबायलै 1,40,000 मोनबाय दायो गासिदों होमबालाय 1,40,000 जाहैयो आरोना बे दरजा खिरखिया एक्सट्रा बाखि दंबावो मोनबावगोन गासिदों बेसेबांसो मोनगोन गासिदों 1,95,000सो मोननो हागौ 2 लाखनि खाथियाव आरोना हमदो आरो 2 लाखखौनो दे बिदिबालाय नोंनिफ्राय मिथिनानै
पाब्लिकफोरा मा बुङोसै ना लुनो हायो हाया बायं नायना लाथोंसै मिथिना लाथोंसै मालिकआबा मा मावो मालिकआ मा मावो मालिकआथ' ओरैनोथ' माबासो खेथियगसो खेथियक दैज्लां मेसें मैगं मोनो अ खेथि मावनानैबो होमबालाय न' लुनो हादों डिसेम्बरावनो मैखाबो रुनो हायो अ हायो आबादारि ना बहुद हायो बे मालिकआ आबादारि जानानैबो न' बनायनो हादों बाथ' हादों दे मोजांनि बाथ्रा फानलुनि इटाया फानलुनि मोननाय नै आरो बे थिंफोरा थिङा जाबाय बे फिसाला हरनायनो फिसाला हरनाय आरो खिंसिया जाबाय बे माबानि जागोन बेयो माइनियानो जागोनदां आरो बे माखासे सिमेन्ट बायनायफोरालाय औ सिमेन्टआ बै फिसाला गिदिर हरदों फिसाला गिदिरा माहा थायो बिसोरलाय बियो गोजानावसो थायो बाहेराव दे मोजांनि बाथ्रा दे होमबालाय उनाव कमप्लिट जाबाला रं फोनखांबाला खेनसे खिथिबावगोन पाब्लिकफोरनो दायो एसेयाव दोनथ'नाय जाबाय आरो दे